बिक्रम दैमारिखौ गिनांगौ फेक्टर सानां। बिक्रम दैमारिनि अजद होनाया जेबो जुक्ति गैया। जुक्ति दंमोनबा आं फिननाय होगौमोन। आङो कंग्रेचुलेसन होदो बिक्रम दैमारि बिथांखौ। अजद लाबोनाया बिक्रम दैमारि बिथाङाबो लाबोयो, खिन्थु बिथांनि अजदफ्रा जेबो जुक्ति गैया। जुक्ति थानाय अजदबा आं फिननाय होगौमोन। जेबो जुक्ति गैया। नों गेलेबाबो फेक्टर, मानोना नोंजोंबो न'नि मानसिया दङ, आदा आगै आमाइ आनै बयबो दङ। नों गेलेबाबो, बि गेलेबाबो, हरेन गेलेबाबो, नरेन गेलेबाबो बयबो फेक्टर। गांसे भट लांबाबो फेक्टर। दा नंखायनो बेखौ आं फेक्टर नङा होननानै बुङा, नाथाय ओरैबायदि गिनांगौ फेक्टर नङा। बड'फानि सिमांजों गेरेमसा हारि दानो लामा आवगायलांनायाव बिक्रम दैमारि बायदि हाजार फैगोन, हाजार थांगोन। जोंनि हारिखौ बड'फानि सिमांजों, जोंनि दैदेनगिरिफोरनि सिमांजों मोनसे गेरेमसा हारि दानो थाखाय जों मोनसे गोलाव समनि थांखि लानानै आवगायलांनांगोन। बेबायदि लामा थाबायनाय समाव बिक्रम दैमारि हाजार फैगोन, हाजार थांगोन। बिटिसि बिसायख'थिखौ लानानै गावबा गावनि दोलोनि मुलाम्फानि थाखाय बायदि बायदि थांखि बिथांखि लानानै बाथ्रा बुंनायखौ नुनो मोन्दों। बेबायदिनो आथिखालाव बिपिएफ दोलोनि जानानै गोख्रों हाबा मावबाय थानाय बिक्रम दैमारिया बिटिसिनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'नि सायाव बाथ्रा बुंनायखौ लानानै फिन जाथाय होना बुङोदि, सोरबा नंखाय बाथ्रा बुंनायखौ आं मेगनबो आरो खोमाबो होआ, नाथाय आंहा रायजो राजा आरो इसोरनि सायाव फोथायनाय दं आरो आं जि लामाजों थाबायलांदों, आं बे लामाजोंनो थाबायलांबाय थागोन। आं मा दाङाबाजि खालामदों, मा खालामाखै, बेखौ बयबो मिथिगौ आरो राजखान्थियाव थानायखाय आंखौ बखिनानै गांनैसो भट बारा मोनगोन सानदों होनना खौरां बिजोङाव ओरैबायदि बुङो। सामसुन्दिया बबे मुलुगाव थायो आं मिथिया। जुदि नैबे मुलुगावनो सामसुन्दिया दङब्ला बिथाङा बेफोरबायदि बाथ्राखौ बुंनाङामोन। राजखान्थियाव थानायखाय आंखौ बखिनानै गांनैसो भट बारा मोनगोन होननानै बेखौ बुंदों। बिनि बादै आंनि जिउखौ नोंथांमोनानो मिथिगौ, बयबो मिथिगौ आं मा दाङाबाजि खालामदों, मा खालामाखै। दा बिथांमोना सानो आरो आंनो एसे नंखाय बाथ्रा बुंना आंनि सायाव दाय जाबसिननानै कार्टुन बानायनानै भटआ गांनैसो बारिगोन। बेबायदि बारिबाथ' मोजां बिथांमोननिया, खिन्थु आंथ' इसोरनि सायावसो फोथायो। आङो रायजो राजा सुबुं माहारिनि सायाव फोथायो आरो इसोरनि सायाव फोथायो। सोरबाया नंखाय बाथ्रा बुंनायफोरा आंनियाव नाङाबो, आं खोमाबो होआ, मेगनबो होआ। आङो जि लामायाव थाबायलांदों, बिथिंनो आं थाबायलांबाय थागोन। सार, नोंथांनि सायाव गोबां अजद लाबोग्रा बिक्रम दैमारियानो नैबे बियाबाव गेलेनायनि मोनसे थिरांथा लादों बिपिएफनिफ्राय मा? आङो कंग्रेचुलेसन होदो बिक्रम दैमारि बिथांखौ। अजद लाबोनाया बिक्रम दैमारि बिथाङाबो लाबोयो, खिन्थु बिथांनि अजदफ्रा जेबो जुक्ति गैया। जुक्ति थानाय अजदबा आं फिननाय होगौमोन। जेबो जुक्ति गैया। गतिके बिक्रम दैमारि बिथाङाबो राजखान्थियाव गोसो दङ, बेबायदिथ' गोबां मानसि थायो, खिन्थु फायजेननायनिफ्राय मा खालामखो? थांनाय खनसेयाव चिराङाव इलेकसन केम्पिंआव आं ससियेल मिडियायावसो नुदों जे प्रमद बर'आ थाखा होदोंना होआखै सोंहैदो, फिथा दखानिया बुंदों जे थाखा होदो होननानै। दा बेबायदि सौग्रावनाया बिथांमोना गोबां जागोन। दाख्लै बावै गावनि दोलोनि मानसिजोंनो भिडिअ'आव दोखो दोखो रायजानाय मोनसे ससियेल मिडियाआव भाइरेल जादों। दा बेफोरबायदि माखासे मा होनो सर्ट सिन्थाजों राजखान्थि खालामनो फैबा जानाय नङा। जोंनि हारिखौ बड'फानि सिमांजों, जोंनि दैदेनगिरिफोरनि सिमांजों मोनसे गेरेमसा हारि दानो थाखाय जों मोनसे गोलाव समनि थांखि लानानै आवगायलांनांगोन। बेबायदि लामा थाबायनाय समाव बिक्रम दैमारि हाजार फैगोन, हाजार थांगोन। फेक्टर नङा नैबे? फेक्टराथ' नों गेलेबाबो फेक्टर, मानोना नोंजोंबो न'नि मानसिया दङ, आदा आगै आमाइ आनै बयबो दङ। नों गेलेबाबो, बि गेलेबाबो, हरेन गेलेबाबो, नरेन गेलेबाबो बयबो फेक्टर। गांसे भट लांबाबो फेक्टर। दा नंखायनो बेखौ आं फेक्टर नङा होननानै बुङा, नाथाय ओरैबायदि गिनांगौ फेक्टर नङा जायनि थाखाय आं गिनांगौ, उन्दुलाङा जागोन, गोजांगोन, नङा होमबा? बेबायदि फेक्टर नङा। दावबायसा बर'आनो बेयाव देरहानायनि रोखा? सावरायगोन बेखौ, दोलोआ थांखि लागोन सोर केन्डिडेट जागोन जाया। आसाम रायजो बिजेपिनि आफादगिरि दिलीप शइकिया बिथाङा मोनसे बाथ्राखौ दाखालि एसे बुंदों जे बिटिसिआव सिफखौ लानानैनो गाव गावनि गेजेराव मोनसे गोनो गोथो सोलिबाय दं। बिटिसिआव सिफा सोर जागोन इउपिपिएलनि? बिथांमोननि गेजेराव जादों खोमा, जोंनियावथ' गैया। जोंनियावथ' रावबोआनो गैया। आंखौ जुदि सोरबा जोंनि दोलोनिया बुङोबा आं चिफ जागोन, आं बिनोनो होगोन। आंथ' आरो बेखौ आंनि बिमा बिफानि सम्पतिबो नङा, आंनो सरकाराबो लिरना होआखै, बर' आइ आफा रायजो राजायाबो लिरना होआखै जे नों थैजासिम चिफ जा। बेखौ गोदानै बुंनांगोन मा नों? जोंनि दोलोआ थांखि लागोन, गाबोन जाय जानो गोसो बेनो जागोन, जाय मोजां जाय फिट बेनो जागोन, बेखौ लाना साननांगौ गैया। बड'लेण्डनि रायजो राजाया जे 30-40 बोसोर खस्थ' मोनबाय, बेवहाय जे मानसि थैबाय, बेवहाय जे जोंनि आइजोफ्रा खस्थ' मोनबाय, हारि माहारिनि दांगा जाबाय, बेखौ बोरै फोजोबगोन बिनि सायावसो बाथ्रा बुंनांगोन। बेखौ बोरैहाय फोजोबगोन? दिनै जे जों बोसोरब्रै खावसे मोजां लाखिबाय, इयुनाव बोरै मोजां लांगोन, बेखौसो बिथांमोना बयबो बुंनांगोन। बेयाव चिफा सोर जागोन बेलाय मा गिदिर बाथ्रा? सानसे जिरायबाय, दोलोनि गेजेराव सावरायबाय, आमखाया चिफ जागोन, बेनो जाबाय।